लोगोफोर दिनै नोंथांमोननि गेजेराव आरोबाव गोदान खन्थाइ भिडिअ लानानै फैबावबाय। बे खन्थाइनि मुङानो जाहैबाय लहाखौ लहाजोंसो फदम। लिरदोंमोन आं निन्द्र बसुमतारिया। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलाङो। दानिया खन्थाइखौ आवरायनाय जागायनाय जाबाय। लहाखौ लहाजोंसो फदम। जाग्लां लामासानि अन्थाइ गोफार, जाग्लां लामासानि अन्थाइ गोफार। सुबुं जिउ हान्था मेलानि रोखा सुथुर, गाज्लां गाज्लां थाबायनाय आन्थोर, दै बानायाव सानस्रिनो गोजोमनाय। दंबावोसो आरो रोमै रोमै बै रुगुङा, दंबावोसो आरो रोमै रोमै बै रुगुङा। मेंरु हाबनाय आं थांखिखौ होसोनानै, मेंरु हाबबाय आं थांखिखौ होसोनानै। खर'आबो साननायनि माया हाबबाय रोहो रोहै। दुंथायारि जुजाइनि अर गिहिया खालामो जे गोबां दोहो दोहो। फैगोन इयुननि रादाब फोरमायथिना, फैगोन इयुननि रादाब फोरमायथिना। जेरै अरखौ लुखु मोननो दैनि गोनांथि, जेरै अरखौ लुखु मोननो दैनि गोनांथि, बेदिनो नाजा सिनायथिनि गोनांथि। सिखाखौ उनबाय थानायनि गोनांथि, समाव बाहायनोबो रोंगौथि जानांगोन। जे लहाखौ लहाजोंसो फदमनांगोन, जे लहाखौ लहाजोंसो फदमनांगोन। बिफां बिलाइया रानदों आरो सिरिदों, बिफां बिलाइया रानदों आरो सिरिदों। लोगोसे गोदान हाबिला सोरजिफिनदों। जेब्ला उन्दुस्रियोब्ला सिमांनि फाखना हरखाबै सोलायहोयोब्ला आं देंखोखौ हाथरखि फाग्लाजों सुग्लाय होनांगोन, हाथरखि फाग्लाजों सुग्लाय होनांगोन। अन्थाइआ जेसेबां गोरा राथि जायो, अन्थाइआ जेसेबां गोरा राथि जायो, बुख्रुबखानांगोन आं हाथुराजोंब्लाबो। बिखानि थैसामखौ गोलोमदै गहोनानै, थाइसे उदैखौ सुफुंनो बोलो होनानैबो आखाइखौ दावहायाव बाहायनांगोन, आखाइखौ दावहायावनो बाहायनांगोन। गोजोननाय थाबाय नायगिरि बिथांमोनसिम।